जोंनि कार्बि आंलंआव दाखालि स्रि मथराव आरो मैया साननै जाबाय ओरैबायदि जादों दा बिथाङा माने बे मेलायाव सोरखि गिदिंदों जाहैदों आरोखि नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ माने ओरैबायदि आरोखि मेला गाखोदों जाहैदों आरोखि जोंहा बै माबानि आलुनि बिजामादै आरोखि आलुनि जों आलु होनलायो आरो बेखिथ' बयबो आं मानसिखौ खिथाथ'ला आरो दानियाथ' बे सोरखियावथ' गाखोबाय दान खोमसि दाना सोरखियाथ' सालायग्रायाथ' बिराद सालायो नालाय बुराय गोजौनिफ्राय आरो गाहाय फैफिनलायथावो नंगौ नङा रायजोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो बेनिखायनो दानि सासे बुराय जाहैबाय आरोखि आयु इमान स्पिड सलायसै गिबाय दाना बिखाया ओरै गाखोयो ओरै गोजौआव थाङो जाहैदों बुस्थुआ आरोखि दानाथ' बुराया गिनाया बारा जाबाय माथो खालामबावनो दाना बुराया गिनाय जाबाय गारि रखायबाय जाबाय आरो गेकाव थोंहरनाय सोरबा खिनि मेलायाव कि माबा थेंगलजों खाफेरो माबा नुफैदों सोलाय नुफैदों बेनिखायनो दाना बुरिया मा जाबाय स्पिडनि सायाव स्पिड सालायो स्पिडनि सायाव स्पिड सालायो दाना बुरिया गिनाया बारा जाबायना दाना बुरिया दाना हासुबाय एखेबारे हासुबाय सानसे सोरजिबो दानिया मा जाखो बे गाखोग्राफोराबोथ' मेलाथारना दाना खाथि खाला नायग्राफोर थायोना आंनि हिनजावाबो गाखोदोंलै सोरबा बुंगोन आंनि फिसालाबो गाखोदोंलै गुरै जानो गिनानै नाहरो ओजों बुरिया हासुनानै अखा सारै बायदि फ्रि फ्रि गोलैबोगासिनो गोजौनिफ्राय ओरै सान स्पिड गोलैयो इसिबां हासुदिया एकदमबारे निहिर बायदि गोग्लैबोबाय आयु माथो अखा हाबायहाय जाबाय आरो मानसिफोर गाहायाव थाग्राफोरा साननो गोनां खम समयसा नायदावबाय बिदिनो अखा हादों नों सोरबा साथा हमबाय आरो माखासेफ्राथ' साथा गैयै जाहैदों नायदावबाय दाना बुरिनि हासुदिया खुगाव हाबायलै सिन्था जाबाय दाना नङाबा बुरिया हासुहरगासिनो आं इसोर दोनथ'बाय मालाबा जालायसिगोन